Pavitra hai abo sonandana hai Pavitra gay Bipula hai sona mojang na khobor dana khobora mojang dongt'यो Bipul bajasin बेटारि गैयाना चित्तरन्जन फंबाया जोंहा मा होनखो आब' होनदोंना दे बुंदो आगै सिलागाङा मा होनखो हाय आब' गोदै होनना बुंदों आरोना सिलागां आगै गोदै मिस्टार हाय गुड इभिनिं बायना गुड इभिनिं इफुलाला नुदोंहाय ओमफ्राय चित्तरन्जन फंबाया मा होनखो मा खालामदों होनदोंना जेबो खालामाखै चित्तरन्जन फंबाय आब' नों होनदों माबायदि गस्ला माखो गानदों आब' नोंनाव सोंबाय आरो माबायदि होनदो गोजा होनदो पबित्र बिया मा आब' सना जाबाय नामा होनदो जाथ'वाखैनो फंबाय सिलागाङा फै बयबो होनदो आरोना ओमफ्राय जोंहा BMW हाय बाजै मोना हाय बिबोना चित्तरन्जन फंबाय मोनखो देखानांगोन नै लै आब' बोरैबा मोनखो नुयो बिदि गानबा होनना बुंदों नंगौ नामा बुंबाय अके बावदों दे होनदो बिसौ हाय होनबायना हाय बिसौ ओमफ्राय जों सिलागा मा होनखो दावरावथार नामा बाबुआ होनबाय बाबुआ हारसिंनो दावराव गेलेगासिनो ओमफ्राय जोंहा पबित्रा मा होनखो मा खबर सना होनदों ना खबरा मोजां आंनि आगै नोंनिया माबोरै सिलागा आगै मा खालामदों आब' बाबुआ होनदों गेलेगासिनो दं नै एकदम हारसिंनो नरेश ने क्या बोला नामय हेलो गाइस लाइक करो सोर लाइक होदो सोर लाइक होदो दे लोगोफोर खन लाइकनि होदिया लाइक करो गाइस अच्छा यो नांथाबाय अच्छा पबित्र मा होनखो आंनाबो मोजां आब' सना होनदोंना मोजां जानांगौ दे आरो आगै ओमफ्रायो ओंखाम जाबायना जायाखै पबित्र फंबाय त्रिपुरा सर क्या बोल रहा है क्या करो दीदी मतलब yang where are you from बोला है यान ने कि I am from Assam हेलो गाइस लाइक करो प्लीज कौन लाइक नहीं दिया है बेटखौ मोनखो जायाखै आब' सना होनदोंना जाथ'वाखै आरोना जा प्रमदा मा होनखो बिके बाजै सना लाइक दानबाय थेंक इउ प्रमद आगै
Yan kevla you look like Chinese. Oh. Donel Day Maria मोजां ना बाजै खबर आन्दारना मोजाङैनो दंथ'यो फंबाय I think you're Chinese no मैं Chinese नहीं हूँ सुद्धा थनामोन गोजाहाय बाजै दिनैसो नायबाय लाइकखौ होनना बुंबाय दिनैसो नायबाय आरोना अके प्रमोदा मानखो मा ओंख्रि बाजै सना होनदोंना ओंख्रिया जोंना जोगोनारसो जागोन दे प्रमोद फंबाय You're married बोला हाँ I am married मतलब मैं married हूँ कौन लाइक नहीं दिया लाइक करो गाइस सर लाइक है लाइक दे दे लोगोफोर पवित्र मानगो आब' नोङो मानो गोजौनि गोजाखौ मानो मानगो लायाखै होनदों लादों नुवाखै फंबाय पवित्र फंबाय ओमफ्राय जा साब बोला है ओके सिद्धार्थ नामांगोआ गावहा आंनि कमेन्टखौ फराया होनना बुंदों फरायगासिनोथ' फंबाय फरायबोबायलाय नों लिरनायखौ सिद्धार्थन फंबाय बिरजना मानगो खस्थहा आजा बलि सयेन्डार ना नेपालनिसो रायलायबाय नामालै बिरजना फंबायालाय ओके हेलो गाइस ओमफ्राय आखा साब बोला है सफियर यूट्यूब चैनल इंडिया यूट्यूब चैनल इंडिया सफियर ऑफिशियल म्यूजिक क्लास आका मांका सब बोला है आका सब ओके सफियर ने क्या बोला आई लव यू ओके रबिना मानगो मा खबर इंडी मा खबर इंडियान बोला क्या पवित्र मानगो बहानि गोदोर बाहाय गिदिरला सना आब' होनना बुंबाय माइलाय सोर जानोसै दे ओमफ्राय नोंखौ निर्मला मानगो जा मेसेज दानबाय आरोना अनिरामा लाइक दानबाय आरोना थेंक इउ अनिरामा गै बिरजना मानगो आजा सिपट ना बायो दीदी थौफैलाय सेन्दै आयो देखु मालिरखौ मेफालनि लायबाय खोमाहाय बिरसन फंबायाबो जा ओमफ्राय जा इउटिनि क्या बोला है हेलो इउटी कैसे हो हेलो गाइस कौन लाइक नहीं दिया लाइक करो सोशल लाइक आखै लाइक करो खोनाफोर बेखौसो गेलेनांगौ नामा नोंबो बाबा हेलो गाइस एमार दिया मा होजा मा ओंख्रि नानि होनदोंना ओंख्रिया जोंना जोगोनार एकदम फुलाला नुदोंलै बोरैबा हानाया जायाखै
ओइयाव थांथावलाना चार्ज बारा गैया मबाइलाबो ससा मांगो आई क्या बोला रे सोच ने हाँ आई लव यू बोला क्या ओके बी आजा हाय ना हाय हाय बी मुसाहारी बिया मा खबर होनदोंना खबरा मोजां आंनिया नोंनिया माबोरै बि मुसाहारि आगै इंडिका ने क्या बोला हाउ आर यू सिस्टर बोला है मैं आई एम फाइन ब्रदर मैं ठीक हूँ आप कैसे हो ये था हेलो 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 इस प्लीज सब्सक्राइब मी बोला है सब्सक्राइब मी प्लीज सब्सक्राइब मी बोला है ओके रमेशा हाय रमेश ने क्या बोला आई लव यू से होता है ओके बी अमन का नाइस थैंक यू दे नीड अमन का हेलो बोला हेलो हेलो अच्छा हेलो मरना हेलो ऑर्गेन हेलो हेलो बोला है हेलो हेलो ऑर्गेन फैन लाइक दैट थैंक यू इंडिका माँ ने क्या बोला क्लोज अप द कैमरा ऑर्गेन अमन का मैम कैसे हो आप बोला है मैं अच्छी हूँ ऑर्गेन इंडिका अमन का क्लोज अप टू द कैमरा है संजय अमन संजय ने क्या बोला रे हेलो बोला हेलो हेलो बिरजुम फंबाय अमन का दा दालाय सोर सोर दङ नोंसोर हालाय आब' होनदों दङ फिसालाबो दं बिब'बो दं फंबाय बिरजुन फंबाय ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो जाथ'वाखै दा मा ओंख्रि होनदों जाथ'वाखै ओमफ्राय ओंख्रिया जोगोनार जोंना बिफंबाय सुपिन बसुमतारिया नोंखौ जि मोजां नुयो नामा होनखो के सुपिन फंबाय अर्गेना टु के अच्छा हेल' थांनो नुवासै आङो
किंतु लुंग people ने क्या बोला है Where are you from बोला है I am from Assam ओमफ्राय indicate को close up to the camera ओके खुलुनाया जा ओके thank you खुलुना ओमफ्राय thank you so much okay indicate yes okay so your beautiful face संजना ने क्या बोला कि संजना ओके हेलो संदरमान आजा हेलो बोला है हेलो संदरमान समझाना क्या बोला सान समझाना मगर फासा ऑर्गेना तो अब जल्दी बनाओ मैं दुश्मन नहीं वाला होगा जल्दी राम हाय बोला हाय राम ने क्या बोला संशय बिया मांगो हाय बासिमबारना हाय बिया नार्जारि आगै बिरजना आंहा दसे ओंखारथ'नोसै आब' होनदों दे फंबाय सोलाबाबा जेबो नङा जा बिया मा ओंख्रि संखो होनदों आरोना ओंख्रिया जोगोनार जोंनिया बिया नार्जारि आगै राम ने क्या बोला करते समझाना हेलो अच्छा हेलो अच्छा biasa enak benar oke माबाखौनो समझाना क्या बोला रे मगर भाषा बोलो ना मिस दीदी मगर भाषा बोलो मतलब ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो जाखांबायबो नामा बाजै होनदोंना जाथ'वाखैनो फंबाय Thali Sunepa Jamanke, you are the most beautiful girl that I saw today bola. Okay. Nirasa hi bola hai hi Niras. Samjana. What is your name? What is your Okay. विश्व को भी है मेरा नाम. Like download. Like Raja Mangka. Cinco. अच्छा मैंने दोस्तों 2 बार बचा लिया अब वो कभी भी नहीं बचा सकता क्योंकि मैंने उसका घर में ऑफर बना लिया अब उसको तो पता ही नहीं चलेगा Tadi di lala dengan Kenapa lu kenapa? अच्छा मिस्टर इन्जय हरनो रोंबाय नै नायलाय खनसे मा रायलायबाय थाखो मोनथ'आ खनसेथ' खनसेखायो
Mr. India, thank you so much. Mohon Singh, hello Mohon Singh zaman ke, hello abo, फैलायबाय नोंनि LB आव आंबो होनबाय आरोना okay thank you Mohon Singh आगै इयावलाय मा जालासि नामा आदसा जायो आरजिया माखौ I love you सना होनना बुंदों आरोना अके ओमफ्राय जा मरमि बिमा अन आरोना ओमफ्राय लाइक दानबाय थेंक इउ मरमि बिमा अन आरोना थेंक इउ थेंक इउ मरमि बिमा अन थेंक इउ Aliza ke Aliza ma macam ke good evening Werna Musari good evening Musari Moromi bima emang ke Buria bima na bundar na Buria bima Mohon Singh like nam thank you Prasanto hi na hi Prasanto agay dia ram ke 14 like dan na thank Kaza ba dia ram kaza oi bazai good night nam ba okay dia agay good night Musahari 14 like dan na thank you ओमफ्राय खोरोना जा मिनिदों आरोना हा आदसा मिनिनो ओंखारदों आरोना खोरोना अके दिप अन आरोना थेंक इउ मरमि बिमा अन थेंक इउ ओ क्या हाल है चमचना हैप्पी बर्थडे टू यू टू हाँ हैप्पी बर्थडे टू यू के रबिना मन दीदी हमको भी बोलो सिखाओ बोला है ओके रोबिन मरमि बिमा अनार ना ओके दीबा जामान के अच्छा नेपाली हो मैं नेपाली नहीं हूँ जामान के मरमिखौ आंनो रायलायना होदोलै सिस्टार होनना बुंदों आरोना आं रायलायनानै होनांगौ आरोना मा होनो मुसाहारि आं रायलायनांगौबा खारगोनसोदां मरमि बिमाया रायलायनो रोङानो आङो होनदो ओमफ्राय जोंहा ओनर ना ओके समझाना लाइट ऑन था लाइट ऑन था बय मरमि बिमाया ओनर ना ओके मरमि बिमा ऑन गुड ना समझाना यामानखौ गुड नाइट ना ओके गुड नाइट मरमि बिमा ऑन थैंक यू डियारा मानखौ बाजै बिउटिफुल होनना बुंबाय आरोना ओके डियारा गै मरमि बिमाया अन खोरोना लाइक होबाय दे होनबाय आरोना अके थेंक इउ मरमि बिमा अन ओइ रबिना मन के आप कहाँ से हो बोला मैं असम से हूँ इंडिया असम से हूँ मैं मरमि बिमाया अन मन के साफा नुथारो माथो मरमिखौ होनना बुंदों आरोना मरमि बिमाया साफा खाना माबा साइज खाथार प्रिति जिन्था बायदि बावलायसो मुसाहारि ओमफ्राय जोंहा मा होनगोन
कैनेडियन के बोला आर यू एसामीस बोला है मैं एसामीस नहीं हूँ दे ओके फैफिनबाय है साला अमिता हाय बीके बोला है हाय हाय अमित अमृता मान के आप आपको तुम क्या बोला आप तुम कहाँ पर है ओके खुशा मैं अभी मतलब असम में उम्र देव वर्मा राजुआ मोजां हेलो हाय गुड डिनर मानखो गुड इभिनिं ना मानखो ब्रा गुड डिनर सिस्टार ना मानखो राजुआ राजु फिफाया सरबीनो हाय बोला रे हाय हाय आप बहुत सुंदर हो बोला है ओके रवि नामक का असम का बोरो इतना क्लियर क्यों नहीं हो रहा है असम का बोरो मतलब असम का बोरो इतना क्लियर क्यों नहीं हो रहा है कौन सा क्वेश्चन है ये मजा मन के मोरमी देनां हौवाया गारबा आं लागोन मोनलै नोंखौ होनना बुंदों ना मोरमी बिमा नोंखौ लागोननोहाय एम मुसाहारिया हौवाया गारबा मोरमी बिमाया डेन्जार बिउटिफुल आं माबा हरबायथ' नोंनाव बोले दं ग्रीम मामा हाय सिस्टर बोला है हाय हाय कैसी हो मोरमी बिमा मंको बिल्डिं गंसे दं नोंनाव मोसाहारि गारि गंबैसे दं होनदों आच्छा बिल्डिं गंबैसे दं गारि गंबैसे दं नोंनाव सोंदों जोंहा मोरमी बिमाया एम मोसाहारि बिदिबासो लाजागोन ना होनदो ओमफ्राय राजा मा होनगौ अबे मेरा टाइम नहीं है सिस्टर ओके होनदों ना अभी मेरा इतना टाइम नहीं है सिस्टर बोला है राजू ने ओके ओके राजु एम मुसाहारिया मा होनगौ उनाव नुगोन मरमी आंनाव फैबा बिल्डिं नायनो ना गारि नायनो होनदो उनाव नुगोन हाय मरमी बिमा गारि नायनो ना बिल्डिं नायनो ओमफ्राय मरमिया जोंहा मा होनगौ बे होनना बुंदों आरो ना ओमफ्राय जोंहा एमा मा होनगौ मरमी आंनि बलेर'खौ नायनो हरनोसै आङो जायोबा होनदों बलेर'खौ बलेर'खौनो नोंनो हरनोसैनोहाय जायोबा बिमा होथारदो सालायनाया ओमफ्राय मा होनो मरमि बिमा नोङो ओमफ्राय मा होनगौ सिंगेला गैया हेल' बाजै होनबाय ना हेल' हेल' सिंगेला गै मा खबर ओमफ्राय राजाया मा होनगौ सिंखा हा या ब्लिंकिं ओके ब्लिंकिंआ मा होनगौ आर इउ रे इंग्लिश नहीं आती रे भाई दे राजा मन को ओ मोरमी मेरा दिल है मोरमी मेरा दिल है आप क्या करती हो
बिफाया हिन्दीनिसो दांना हरखाबाय नामा ओमफ्राय जोंहा मरमिया मा होनखो मा मुसाहारि होनना बुंबाय आरोना सिंगेला गया जोंहा मा खबर होनबाय आरोना अके सिद्जा ना मा नामा हाउ हाय आप कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ सिंगेला गया मा खबर रा बाजेन ना खबरा मोजाङैनो दंथ'योलै सिंगेला गै नोंनिया माब्रै मरमिया मा होनखो जेबो गैयाबा नाङा आंनो मुसाहारि नाया मा होनखो उननिखौ नाया दानो खिन्था होनदोंना उननिखौ नाङा दानो खिन्था होनना बुंबाय नै दानो खिन्थानांगौनो उननिखौ नायानो मरमि बिमाया राजुआ जोंहा मिनिबाय आरोना मानो मिनिखो सिंगेला गैया मा होनखो मोजांलै बाजै दंथ'यो गोथाङैनो थैथ'वाखै होनना बुंदों आरोना के थैथ'वाखै आरो ओमफ्राय जायो मा होनखो बिल्डिंआनो दुइथाल्लाल' मरमि गाहायाव रुम मा होनखो 5 रुम गोजौआव 5 रुमल' बारा गैया जों हाना होनना बुंदों आरोना ओमफ्राय सिंगेला गैया मा होनखो लाइक दान दे बिके बिमा होनबाय आरोना अके थेंक इउ मरमिया मा होनखो आङो गैला होनखो गैयालै आं गैजायैखायनो सोंग्रोखायोसो आं मुसाहारि होनना बुंदों आरोना सोंग्रोखायोसो फ्रेमा हेल' बोला हेल' फ्रेमा मा होनखो कौन सा लैंग्वेज है प्रेम ओमफ्राय जोंहा सुबिन बसुमतारिया नोंखौ नुबाथाय मबाइलखौनो दोननो बायो ना मा होनखो सिंगेला गैया मा होनखो बाजै आं अन दं दे होनदों दे सिंगेला आगै ओमफ्राय जोंहा एमा मा होनखो न'आव थांबासो नुगोन मरमि होनदों ना न'आव थांबासो नुगोननो मरमि बिमा ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो सिंगेला गै अनार ना खोरोना मिनिबाय रमेशआ मा होनखो हाय बाजै सना मा खबर नोंहालाय दे खबरा दंथ'यो मोजाङैनो नोंहा माबोरै दं रमेश जा एमा मा होनखो मरमि माथो नोंनाबो हौवाया फौजिसोनो माथो होनना बुंबाय आरोना सोंदों नाय फौजिसो होननानै मरमि बिमा ओमफ्राय जोंहा प्रेमा मा होनखो आर इउ टकिं नेपालि नरे नरे प्रेम आदसा प्रेमा मैयानिसो नामाब्रा र' नायनांगौ सोराङा मा होनखो आंखौ संदो बाजै आं ओंखाम संदों बाजै होनदों आरोना अके सोराङा आगै संबाय था दे सिंगेला गैया मा होनखो लामब्रे रुवाथिनि खामानि बावबाय दां खलथं खालथां होनना बुंदों आरोना खामानि मावबाय दं खलथं खालथां अके मावबाय था दे खानाय लामब्रे रुवाथिनि खामानि मावबाय दं खलथं खालथां होनदों आरोना मावबाय थादो दे सिंगेला गै अन थेंक इउ मा ओंख्रि संनो नागिरखो सिंगेल फंबाय मरमिया मा होनखो आङो गैजायैखायनो गैयैखौ सैथारला आं मुसाहारि होनदों गैजायैखायनो गैयैखौ सैथारलानो जोंहा बिमाया ओमफ्राय जोंहा ओइसा लाइक दान सना होनना बुंदों आरोना अके ओमफ्राय जोंहा लाइक दानबाय थेंक इउ ओमफ्राय मुसाहारिया जोंना जोंना टाउनाव
न'आ मरमि गामियावसो होनदों सरि जोंना टाउनाव नङा मरमि गामियावसो होनदों टाउनाव नोङानो गामियावसो नो मिक्स ओमफ्राय जोंना मिक्सारा मा होनखो हेलौ बाजै जाखांबाय ना मा होनदों जाथ'वाखैनो मिक्सार आगै सिंगेला जामांखो औ बाजै उफायनाय होनदोंना उफायनाय मा ओंख्रि संखो उफायनाय मिजिङा मा होनखो हेलौ बाजै होनदोंना हेलौ मिजिं फंबाय आलु जिंखा आरो नासो संदोंलै बाजै नोंहालाय मा ओंख्रि संखोरा होनदोंना आलुथ' गोथावानो दे सिंगार फंबाय जोंना जोगोनारसो ओमफ्राय अनारना अके इउलांसै आं लासो नुदों ओमफ्राय जोंहा एमा मा होनखो मरमि नोंनि फेभरेटआ बबे गंसेया आंनि नामाव 120 गंसे दं ओमफ्राय मा होनखो बलेर' गंसे दं ओमफ्राय बलेर'खौ आमाइनि फिसाज्लानोसो भारा ना अके भारा हरो आरोना फेभरेटआ बबे गंसेयानोहाय खिथाना लाखादो बिमा मरमि बिमा ओमफ्राय मरमि बिमाया मा होनखो गामिबाबो जायो बिल्डिं दंबा होनना मिनिदों आरोना गामिबाबो जायोनोलै बिल्डिं दंबाथाय मोसाहारि बिमाया मिनिबाय ओमफ्राय बिदि होननानै ओमफ्राय जोंहा मिजिङा मा होनखो जानुआ फैथारा नामा बाजै दाना होनदो जानुआ मैया फैदों ना मादोंथाय बावबायलै आङो मिजिं फंबाय फैदोंसोमोन नामाथाय दसे माया हाय गुड इभिनिं बोला है गुड इभिनिं माया रनिस हाय लाइक डान 21 बोला है थैंक यू माने मबाइला एसे माबालायबाय नामा सिंगेला मा आगैया मा ए मा खर'नि फंबाय जाखो फाग्लिलाय बेलथा राबासो नामा राबासो नोङो होनना मिनिदों आरोना ओमफ्राय होनफ्लांदोहाय मा होनो सिंगेल आगै जारलालै थाब थाङो दे आगै होनगोराखै ओमफ्राय बेलथा राबावसो नामा ओमफ्राय जोंहा मरमि बिमाया मा होनखो खोनादों सिंगेल आगै सना होनदोंना खोनादोंलै ओमफ्राय जोंहा मा होनखो एमा नोङो नायग्रोदो एबार मा होनखो मिडियम मा दं मा गैया अके नों नायग्रोदो एबार मा दं मा गैया फनावल' रायलायबा जाया मा होनदों आरोना जायो मा होनना बुंबाय नायग्रोनांसिगोन मा दं मा गैया बिमा ओमफ्राय जोंहा रनिसा मा होनखो हाय माइ गार' सिंगेला गैया औ बाजै मरमि मा खबर होनदों आरोना मा खबरनो मरमि बिमा सिंगेल फंबाया सोंबाय सिंगेल आगैया सोंदों मरमिया मा होनखो जोंहा बलेर'खौसो मोजां मोनो आं होनना मिनिदों आरोना बलेर'खौसो मोजां मोनो नोहाय मिनिदों जोंहा मरमि बिमाया रनिसा मानखो जा अनार ना अके थेंक इउ एमा जामानखो 120 खौ हरा नों न'आवसो दोनो 120 खौ हरा न'आवसो दोनो फेमिलिनि थाखायसो बलेर'खौसो हरगोन होनना बुंदों आरोना 120 खौ न'आवसो दोनोनोहाय बिमा बलेर'खौसो हरो मरमि बिमाया मा होनखो
promotion singgelagai na mini berna raja manjaga mera thora देखा मैं आप राजकीय मन के राजकीय नाइट मारे ना ओके ओमफ्राय एमा मान के ए मरमी आं 120 खौ सो मोजां मोनो होनना बुंदों ना ओमफ्राय जों मिजिङा मान के बाजैना बिनानाव दंना गैया बाजैना ना ओके बिनानाव दङ गैया दङ दे मिजिङा दे राजा जाय ससमा होबाय हाय आयु लानांसिगोन आरो नायखौ सिंगेला मानखो दे बाजै मरमि कंग्रेचुलेसन आंनिफ्राय एडभान्सनो होनना बुंबाय आरो ना सिंगेल फंबाया ओमफ्राय जोंहा रनिस मानखो हमको बर' नहीं है ओके रोनिस ने क्या बोला हमको बोरो मालूम नहीं है बोला है ओके बोरो नहीं मालूम है राजा मन राजा यू राजुनिया ओमफ्राय एसबिया मानखो उन्दैसिमसो जालांबाय माथो आब' हाजो उन्दैनिफ्राय उन्दैसिमसो जालांबाय माथो आब' बिके हाजोआवना मिनिदो जा एसबि फंबाया अके नंगौ नामा फंबाय ओमफ्राय जोंहा बिजामानखो हाय आब' होनदों ना हाय बिजु एसपि आगैया लाइक दानबाय थेंक इउ सिंगेल आगैया मानखो बाजै मरमि रायलायबाय था दे आङो ओंखाम ओंख्रि संबाय दंलै होनदों ओंखाम ओंख्रि संदों होनोलै सिंगेला जोंहा सिंगेल आगैया मरमिया मानखो जोंहा न' नायनायाव बिसे बिमाखौबो आयु लांफागोन आङो मोसाहारि होनना बुंदों ना आयु आं गारि गाखोनो हागोन ना हाया होनदो मरमि बिमा होनदो ओमफ्राय जोंहा एसबि बिमाया अन आरोना अके थेंक इउ एसबि आगै ओमफ्राय जोंहा एम मोसाहारिया मानखो बाय बाय मरमि बाय बाय एलबि मालिक सिस्टार होनना बुंबाय अके एम मोसाहारि बाय बाय दे ओमफ्राय जोंहा राजा मानखो लाइक 24 दान अके सिस्टार होननानै हात हरबाय आरोना अके ओमफ्राय जोंहा मरमिया मानखो दे सिंगेल आगै होनना मिनिहरदों आरोना हामर' चेनेल हाय होनबाय आरोना हाय ओमफ्राय जोंहा सिंगेल आगैया मानखो खिबुनि फंबाय था मानखो बुंबाय था खावसे फाग्लि मिनिनो ओंखारबाय हाय सिंगेल आगैखौ फंबायबो होनजाबावलाय अके दे बुंला दे ओमफ्राय जोंहा एमा मानखो मरमि बिके सिस्टारखौबो लाबोफा दे होनना बुंबाय आरोना जोंहा अके होनदो सिंगेल आगै अन आरोना अके थेंक इउ एसबि आगैया मानखो गस्लाखौ फसायबाय आंना आब' होनना मिनिदों आरोना अके फै गाननो बानदो एसबि आगै रनिस अन आरोना अके मरमि बिमा अन थेंक इउ Sundari. Kameraयासो गिदिङोना नोंसोर एसबिआइ मानखो आब' बिके केमेरायासो गिदिङोना नोंसो गाखोनाया हा होनना मिनिदों आरोना अके नोंबो गाखोनायनोबा फैबानो जायोमोनलै एसबि फंबाय सानैजों गाखोनो हागौमोन ना केमेरायासो गिदिङोब्रा मिनिबावबायसो नामा फाग्लाया ओरैबायदि इन्टारेस्ट मोनबाय
ओरैनोथ' बारा गिदिर मा होनो फिदिङा फाग्लाया बेबो ओरै फिदिंबाय आरो जि स्पिडआव फिदिंबाय आयौ लासैबो फिदिंजायो आरोना ओमफ्राय बा सल' दामनायजों माजों जा स्पिडआव माबा फिदिंबाय आंहाबो नांबावगौ मोसादेरबाय दानियानो खानस्रि मा होनो बाब्राबनायाबो हाबावासै नामा आंजों एसपि फंबाय खर' गिदिंलायदों नामा नायबोनो मोदोमैया जामांगोन मालगारियाव गाखोनोसै बिमा खाराव आंबो गाखोनो हाया बिमा सना दाना औ मालगारियावसो गाखोनांगोनहाय मोदोमै बिमा ओमफ्राय मा होनखो आंबो बे काराव बारा गाखोनो हायालै खर'फ्रा ओमफ्राय एसबिया मान गोजा गैया आंहा दहायसो नुदों मोजाङै सासे बुरि गाखोनाय आदसा बबेयाव नुवा बुरि गाखोनायखौलाय हाब बुरियाबो जारलाहाय मानसिफ्रा मा होनो खेबलाबायथोंसै साननानै होखाबायब्रा आंबो मोसानायालाय एसपि फंबाय मिनिनो ओंखारबाय थाबाय उनावसो आयु आन्दोआवसो जा मिनिखाबाय आं गाखोखांनानै ओमफ्राय रमेशआ जा मा होनगोन बाजै कमेन्ट थाब थाब नायलै बाजै होनना बुंदों आरोना आदसा ओमफ्राय जा एमारा मा होनखो के रनिस ने क्या बोला रे सॉरी ING निंको सॉरी मतलब राजुआ इदि नायखुमाबाय आरोना अके मानो नायखुमाखैलै राजुआलाय रनिसा मानखो अन थेंक इउ सोराङा मानखो हाय बाजै सना गुड नाइट जिउ आंहा जौ फेबाय होनना बुंबाय आरोना आयौ मानो जिउ फेखो सोराङालाय ओमफ्राय जोंहा खन्थाइया गुड नाइट फ्रेन्ड होनना बुंबाय आरोना गुड नाइट फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा एसबि आगैया मा होनखो फेसबुकआव भाइराल मा होनखो जादों बुरिया गाखोना मोसादों दे नामिनि आङो फेसबुकआव नागारनो सानदोंमोन आंबो ओमफ्राय नागारासैहाय आङो मिनिफ्लांबाय थागोन साननानै नागारनासो दोनसै नामाब्रा आंबो एसबि आगै भाइराल जानायनि मिनिनो ओंखारबायलै दासो याल्लाफा हाय गार्ल्स बोला है हाय हाय ओमफ्राय जों खन्थाइया मा होनखो आङो थांथ'ला दे फ्रेन्ड बाय आं थाथ'ला दे होनदों आरोना अके बाय बाय फ्रेन्ड खन्थाइ सोराङा लाइक हरबाय आङो बाजै सनानबाय आरोना थेंक इउ सोराङा आगै मरमि बिमाया बिमा सना आङो थांबाय बाय बाय दे बिमा दे बाय बाय थेंक इउ सापर्ट नायनो थाखाय दसे समबाबो ओमफ्राय निजोमा हाय होनदों आरोना अके निजोमहाय गैया हा हा फेसबुकआव मा नाम आब' होनना बुंबाय फेसबुकआ मा नाम आब' आयौ दाबो आंजों नोङो जयेन जायाखै आरोना एसबि फंबाय आंना मा होनो बे आंनि नामानो बिश्वकबि ओमफ्राय BTOI एसबि फंबाय बे इउटुबजों लिंक होखानाय दंथ' दाबो जयेन जाया नोङो आयु आयु होनदो आंबो नागारना दोनसै र' फेसबुकआव भाइराल जाथोंसै ओमफ्राय निजोमहाय होनदों अके एसबि फंबाय अ सरि राजिल बसुमतारिया हाय बाजै होनदों आरोना हाय हाय एसबिआ अन थेंक इउ सोराङा मा होनखो आंहा क'क्राझाराव दङ नालाय आङो दिनहै लोंबाय गाबोन मा होनखो बिदाय लासिगोन बेखायनो लोंस्राबाय होनना बुंदो ए क'क्राझाराव थानायखाय आरोना ओमफ्राय गाबोन बिदाय लानोसै ओंखायनो लोंस्राबाय दे लोंस्राना लादो दे फंबाय एसबि माबा सरि सोरां आगै एसबि आगैया मा होनखो आइया र' नोंनाव होनना मिनिबाय नामा नायनां होनदों अके नायनां होनना मिनिदों आरोना आं नागाराखैलै फेसबुकआव नागारनांगौ र' बै खेबना लांग्राफ्रासो नागारबाय खोमालै मिना थैखागोन उनावसो सेस
रोज न रोनीस ने क्या बोला रे, हमको भी बोरो सिखाना यार ना। ओके, बोरो सीखना है रोनीस वन, थैंक यू। वो सारी रातें वो मुलाकातें मुलाकातें। फल' खालामबाय दे आब' होनबाय। अके, आं फल' खालामफिनगोन दे, बेक फल' होनदो। सारी रातें वो मुलाकातें याद आ रहा है, दर्द हुआ दर्द हुआ। Oke, Roni saman ke on, thank you isbagia foto खालामबाय। oke isbagia oke होनदों ना। औ सोरां आमान के ओइ बाजै आङो जौ फेब्लाबो नोंनि ओंख्रिखौ सोंनो लुबैयो आरो सोंथारगोन नेनाब्लाबो खोनासंथारगोन होनना बुंदों। ए, ओंख्रिया जोंना जोगोनार आरोना खोरोम फंबाय। ओमफ्राय जायसबिया आमाखो क'क्राझार दाना। अके, एसबिया फंबाय अन। मा खालामनांगौ जाखो लेखाया आद्रा बताना पूरी लग रहा है क्या करूं? फ्राई करो। आद्रा है ना? आद्रा नहीं है रे, बताओ। नहीं डायरी पता ना, हम बोलने लग रहा है क्या करूं? भूख भी लग रहा है बहुत जोर के, बट कुछ करना भी है। पढ़ाई करो। पढ़ाई नहीं, कुछ अलग अच्छा बताओ ना, जिसकी मेरा हार्ट अच्छा हो पाए। बताओ ना, बताओ ना। ओके एसपि फंबाय फेसबुकआ आंना मैखोमल'। आं मोनथिखादों नोंखौ। क्या करूं सोफिया, क्या खेलूं? फेसबुकआ आंनिया मैखोमल' दे। दा नांनो मिनदों आरोना मैखोम। नामा मैखोम नामा? मेसेज हरना दोनब्रा, थाब हाबनो हानायनि। एसबि फंबाय मेसेज हरना दोन दे, आंथ' नुबाय सिनायखागोन नालाय। सोराङा मानखो बाजैयाबो आं बादि सिंगारसो माथो दे, संदाननो मोनसे सुजुना हर, आं बानायगोन नोंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय मोनसे सुजुना हर। मेथाइ बानायनो आङो देंखोखौ आङो होगोन दा। आं मेथाइ माबानो रोङा दे सोरां फंबाय, मेथाइ लिरनो रोङा आङो। ओमफ्राय जोंहा रनि सामोनखो बाय दे दो गुड बाय। ओके बोला, ओके बाय रनीस। गुड बाय। ओके गुड बाय राजि रमनखो गुड नाइट बाजै होनबाय ना। ओके गुड नाइट जागोन आरोना। जा मेसेज हरना दोन माया मानखो गुड नाइट बाजै होनबाय ना। ओके गुड नाइट। माबाखांबायमोन नामा? संजासिगौमोनथ'।
हाबायमोन नामा हाखांबायमोन माबाखौ मैगंखौ ए आंनो हाफिनसै सोरा आंखौ दे बाजै गावहाबा हारसिं एसे खनस्ल'बाय थायो ना मेथाइखौ होनदाना आङो बिदिनो हारसिं एसे बिदिनो खनो आं मा होनो सोरांफुंबाय ओमफ्राय जोंहा मा हायनास्रारिया लाइक दानाबो होनबायना थेंक इउ आगै मा खबर होनदों खबरा मोजाङैनो दंथ'यो आगै नोंनिया माबोरै दं खबरा मा हामदोंना हामाखै लोमजादों होनदोंमोन ना हामदोंना हामाखै हायना आगै दीपंकरा हाय फ्रेंड बोला है हाय फ्रेंड कैसे हो फ्रेंड हायना आगैया मा ओंख्रि संखो आब' होनदोंना ओंख्रिया जोगोनारसो जोंना हायना आगै ओमफ्राय दीपंकरा आप बोला है दीपंकर ने ठीक हूँ बोला ओके ठीक है ओमफ्राय हायना आगैया मोनखो एसे हामबाय आब' होनदोंना एसे हामबाय आरोना अके आगै मोजाङै मुलि जा हायना आगै ओमफ्राय जोंहा दीपंकरा आप बोला है आप मैं भी ठीक हूँ ओमफ्राय जोंहा सुनीला मोनखो हाय ब्यूटीफुल कैसे हो बोला मैं ठीक हूँ सुनील आप कैसे हो दीपंकर क्या हुआ बोला कुछ नहीं हुआ दीपंकर बसुमतारी है सिंगलाव मांखो सरि बाजै कल फैदों सरि बाजै कल फैदोंमोनलै मामिनि कल फैदोंमोन आरोना अके हायना आगैया जामानखो नोंबो मिथिदों आब' आंखौ लोमजादों होनना होनदों नोंसिनि सिस्टार फैदोंमोन आंनि एलबियाव हायना आगै दाखालि फैदोंमोन नामा आब'आ लोमजादों आंहा बिनानावसो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सोराङा मांखो आंखौथ' बावाखै खालि बावखायो खालि खोरोनखौल' अनखायो आंखौ अनखाया खालि खोरोन आं थानोनो गोसो गैला होननानै गाबदो आरोना नोंखौनो सोरांखौनो खोरोन होनफ्लाङोलै आगै सोरां होननो नागिरनाया खोरोन होनफ्लाङो अके दे दाना बावला दे ओमफ्राय जा इटिजे बड'आ मा होनखो मा खबर बाजै होनदों खबरा मोजां आंना आगै इटिजे नोंना माबोरै दं सुनिला मा होनखो मैं बहुत हैंडसम हूँ आप ही हैंडसम है ओके सॉरी हैंडसम खबर कैसा है सुनील हैंडसम ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो बाजै मरमिया थांबाय नामालै बाजै थांबायथ' आरो मरमिया बाय लानानै थांबाय एलबि होगासिनो नामा ना दासान्दै मरमि बिमाया मैयाबो जा खर' सानानै गैया मोनायाव मानसिफोरनि एलबो थानो हायासैलै एन हाउसनि सिस्टारनाव एसेल' थानानै ओमफ्राय जाहायना आगैया मा होनखो फैखांबावबायसो सिस्टारा होनना बुंदो दाखालि फैदोंमोन हायना आगै ओमफ्राय सिंगेला अनार ना अके थेंक इउ हायना आगैया मा होनखो मा खिन्थाया बेलाय आब' सना होनदो जेबो खिन्थायाखै आगै ओमफ्राय आब'आ लोमजादों ओमफ्राय मा होनो आब'नि बदल मा होनो आब'आ सोरनाव सोरनि एलबियाव थाङो ओमफ्राय गाव थांना होदों आरोना नोंसिनि सिस्टारा
नों लोमजानायखाय हायना आगै नोंनि बदल थांना होदों होनना खिथादों आब'नि बदल आं थांना होबाय आब' होनना खिथादों एखे नुयोना नोंसोर सानैखौ सिनायनो हाया आङो फार्स्ट नुजेननायाव कनफिउस जालायदोंमोन उनावसो मोजां नायनानै बिब' बिनानाव गोमा सानबाय आं ओमफ्राय सिंगेला गैया ए होनदों आरोना देबा जामोन के हेलौ खान्थि के खान्थि होननायाबा माने जायोलै सिंगेला गै नोंसो मोनसे रोंगौ ना भाषाखौ सिंगेल मा होनो फंबाय होनबाबो दाय जागोन ना सिंगेला गै ओमफ्राय जोंहा इटिजिया मा होनखो आंनाबो मोजां दे थाथ' एसे बेस्थ' नायथ'नो हानाय नंला बाजै होनदो दे जेबो नङा दे इटिजे जेबो नङा सोराङा मा होनखो आंनो नोंखौ लोगो मोनब्ला गाबबाय मा होनखो बिबा जैनि नामाव दख'ना मोजां गिफ्ट होगोन आं बाजै लोगोखौथ' हमखागोन नों आंखौ बाजै सना होनदों आरोना नंगौ नामा सोरां फंबाय नायनोसै र' एसे उनाव मा जायो ओमफ्राय जोंहा हायना आगैया मा होनखो बयबो बुंमारो आब' सेम नुथारो होनना होनदों आरोना एखे बै हिन्दी माबायाव दंना हिन्दी मा नाम मोनलाय बिसिना सिंकि मिंकिया सिनायनाय नङा नोंसोरखौबो बिदि देलाय माबा एखे देलायबाथाय हायना आगै एखेखा सिंकि मिंकिया हिन्दीनिया सुनीला मन के आपकी लैंग्वेज समझ में नहीं आता बट आपकी आवाज बहुत प्यारी लगती है बोला है मतलब बोरो लैंग्वेज समझ में नहीं आता ओके मेरी आवाज ओके थैंक यू सुनील हैंडसम बोलो आपको ओके हैंडसम बोलूंगी आपको सुनील अभी क्या कर रहे हो सुनील हैंडसम क्या कर रहे हो बताओ सुनीता मा होनगो हाय होनबाय आरोना हाय सुनीता आगै हायना आगैया मा होनगो उनथिंनिफ्रायथ' रावबो सिनाया मोदोमाव नायबाल' सिनायो आब' होनदों आरोना सिनायनाय नङाथ' आरो ओमफ्राय मोदोमफ्रावबो मोजां नायबा सिनायगोन आरोना ओमफ्राय हाखु दाखु नायबाथाय सिनायनाय नङा ओमफ्राय जोंहा सुनीता मान के हेलो असम वाली मैडम क्या हाल है बोला है के हाल मतलब ठीक है हाल साल ठीक है मेरा आपका कैसा है सुनीता ओमफ्राय सिंगेला मा होनखो सिख्लाफोरखौ बुङोलै बाजै खान्थि होननाया होनदों नंगौ आरोना आं खोनाखायो जोंनिखैबो दङ आरोना बिराद नेपालफोर दङ गामियाव आरोना गामि खाथियाव गेजेरावनो ओमफ्राय खान्थि होनो खान्थि खानसा गाबज्रियो आरोना ओइ सिख्ला होननाय जायोना ओइ जाम्बि होननाय जायोब्रा सिंगार फंबाय ओमफ्राय जोंहा पारबिना मा होनखो पेसाना लिखा है हायना आगैया मा होनखो बयबो कनफिउस जायो होनदोंना कनफिउस जागोनथ' आरो सेम नालाय ओमफ्राय एसबि फंबाया मा होनखो आब' फेसबुक फल' खालामबाय दे कमेन्ट नाय होनना मिनिदों आरोना जागोन दे कमेन्ट नायगोन आं एसबि आगै मिनिबावलायो अनिरामा बिके बाजै मा खबर होनदां ना खबरा मोजां अनिरामा आगै आंना नोंना मारै दं हायना आगैया मा होनखो सिंकि मिंकि बादि आब' होनदों ना सिंकि मिंकि बायदि एसोरखौबोथ' सिनायनोनो हायाना ओमफ्राय नोंसोरखौबो एखे देलायबा सिनायनो हानाय नङा दे हायना आगै फुजायाव देलायनानै थांबा खेबसेबो सिनायखानाय नङा ओमफ्राय सुनीला मान के सुनील क्या बोल रहा है मैं शादी में हूँ किसका शादी में है हैंडसम ओमफ्राय सिंगेला थैंक यू एसबि आगैया मा होनखो आसि मोननै देखायलायनायखा ना
प्रफाइला आब' बिदि होनना नायखुमादो आरोना माथो आगै एसबि फंबाय गावनो नागिरदोंमोन आङो ओरैहाय जारलालै नोंजोंबो ओमफ्राय सोरां आगैया मा दख'नाखौ गानो मोजां मोनो मा दख'नाखौ गाननो मोजां मोनो बाजै बुं नोङो 5,000 ना 6,000 बाजै ना बांसिन दामनि ओंखारनाय दख'नाखौ बाजार मांखो बाजार मांखो बाजैनो होगोन आं होनना बुंदों आरोना एफा दामनि होनदो आंनाव बेसिबां दामनि दख'ना गैयालै सोरां आगै एफा दामनि गानलाया होनदो बिनिफ्राय खमाव गोजा आरोना दाम खमनिसो गानो दे सोरां फंबाय होनदो ओमफ्राय जाहायना आगैया आंनिसा एसे फिसा बेना मोदोमा आब' होनदो आरोना एसे फिसा आरो ओमफ्राय नोंना एसे गिदिर होमबाबो फार्स्ट नुजेननायाव कनफिउस जायोना हायना आगै ओमफ्राय जोंहा सुनिताया मा होनखो आजा पान्जाब घुमाते है बोला है सुनीता ओके जाऊंगी लेकिन घुमाना पड़ेगा पंजाब फिर कभी जाऊंगी पंजाब में घूमने के लिए ओमफ्राय जों सिंगेल आगैया मा होनखो सिख्ला बुंनाय जायो दांलै होनदो आरोना बाजै आं बारा नेपालि रोङालै होनना मिनिदो आरोना आंबो खोनायो सिंगेल गावसोरजों गावसोर बिदि गाबज्रिलायो बिसोरो आंबो खोनायो आरोना बे भाषाखौ बायसं नाइस बोला है केस एसबि आगैया मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंहा हायना आगैया मा होनखो दे थाथ'दो आब' सना गोबाव थानो हानाय नंला होनबाय जेबो नङा दे हायना आगै थाबायानो आरोना अके थेंक इउ सापर्ट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो सोराङा आंनि सोराङा आंनि फंबायजों आंजोंखौ नाय सोरबा सिनायो नामा जोंबो जावजा बड' गाजोला माखो जावजा बड' गाजोलाजों आंजों सोरां आं दानसोरांजों होनना बुंदों आरोना मा नामलाय सासेया सोरां ओमफ्राय सासेया मा नामलाय नोंसिना बड' गाजोल ओमफ्राय नोंसोरो सानैबो फैदोंमोन ना नोंसोरबोथ' एखेहांआनो आरो सोरांमोनाबो सासेया मा नाम मोनथाय ओमफ्राय जोंहा सुनिला मा होनखो मेरी गर्लफ्रेंड की शादी है आज आपकी गर्लफ्रेंड की शादी किसके साथ आपके शादी होगा आपकी गर्लफ्रेंड मतलब किसके साथ शादी हो गया सुनील हैंडसम किसके साथ शादी हो गया हायना आगैया मा होनखो गुड नाइट बाय आब' होनबाय ना गुड नाइट हायना आगै बाय बाय हायना आगै थेंक इउ गोजोननाय थाबाय दे हायना आगै ओमफ्राय जोंहा रन हाय बहन जी बोला हाय कैसे हो ओमफ्राय रनिया मा होनखो बाजै नोङो मोजाङै दं आरोना मोजाङै दंथ'यो सिंगेल अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा रना मा होनखो हेल' भाबिजि बोला हेल' देबरजि आं बेस्थ'थारलै आङो
आङो बेस्थ'थारलै थेवब्लाबो आं अन अके होनदों दे जेबो नङा दे ओमफ्राय राजु ओमफ्राय जा राजुआ मा होनखो एर'प्लेन थांबाय नामा के थुलुनो थेंक इउ राजुआ जा मा होनखो अके सिंगेला गैया नोंगौ दांलै बाजै होनदों आरोना नोंगौ दांलै बाजै नोंगौ दांलै बाजै होनबाय जा ओमफ्राय जोंहा थुलुनो काहा से हो बोला मैं आसाम से हूँ राजुआ थु देखायबाय सिंगेल अन र' हरगोन आङो र' Kasih lama. Adaya क्या राम आर हाय बोला हाय लिंक ना ओमफ्राय राजुआ जा मा होनखो मैथुन मैं तुझसे प्यार करूँ तुम्हारी वो जाऊँ बन जाऊंगी मैं तुझसे प्यार करूँ तुम्हारे बन जाऊंगी ना बोल के हंस रहा है राजू सिंगेरा मा होनखो आच्छा बाजै दसे र' दे दसेनि उनाव फैबाय दं दे होनदो दे जेबो नङा सिंगेला आगै विक्रमा जा हाय बेना हाय विक्रम राजुआ जा ओके राजु र'हाय मानो नांगौ र' Tuna. विक्रमा मा होनखो कि करिसो एको करा नाय विक्रम राजू ओके विक्रमा क्या कर रहे हो खाना हो गया बोला कुछ नहीं कर रही हो थोड़ा बात कर रही हो खाना नहीं हुआ है मतलब नहीं खाया अभी आथिं माबा जाबाय माथो आं बेखौ उदां माबानानै खामानि मावनानै माबा मोनसे
राजुआ मांखो आब' खिया आब'सो लिरबावबाय नामाहाय राजुआलाय राजुआ सोर जाखोब्रा ना आङो ओइ माबाखौसो सानदों दे अजितखौसो सानदों नङा ने अके सरि अबे किया बानाया आपि क्या बानाया रद के खाना सिस्टार होनदों अजित बिफासो आरोना राजुआ नार्जारिया हा मिनिदो राखा खानाया जोंनिया माबा दे मा होनो जोगोनारसो ओमफ्राय जोंहा मिस्टार एमारा मा होनखो लाइकल' दे होनदो दे जेबो नङा एमारा जामा होनखो माइक अफ जाबाय औ लाइकल' दे होनदो आरोना माइक अफ जाबाय ओमफ्राय अके जेबो नङा दे एमार चान्स लानानै लांथारबायानो माबाखौ बाबा आवाज जाबाय दे आवाज जाबाय थुदो खोमा एबिया मा हेलौ बाजै गावदां मा माखो मा सिरि होनदों आरोना औ सिरि थादों दसे होनदो एबिया मा होनखो ओंखाम जाखांबाय नामा बाजै ओंखाम जाथ'वाखैनो एबिया आगै नोंलाय मा खबर एबि ओमफ्राय ओंखाम जादोंना जायाखै
yêu mẹ phone and मतलब आदायालाय मा खालामदों दाना नोंनिया डिउटियावसो इबि आगै सनजिबामोनखो हाय बाजै माबोरै खबरालाय होनदों खबरा मोजाङैनो दंथ'यो सनजिब आगै नोंनिया मारै दं ओमफ्राय इबि आगैमोनखो मोजां दे बाजै होनदों आरोना समय से जोड़ी ये gặp cửa hết सनजिबामोनखो आंनाबो मोजां बाजै खबरा होनदोंना मोजां जानांगौ आरोना ओमफ्राय ओंखामफोर जाबाय नामा ना जाथ'वाखै सनजिब फंबाय मा खालामदों इसोरना जमरा जाया मा ओंख्रि जाखो बस खबरा मोजां ना होनदोंना ओंख्रिया जोगोनारसो ओंखाम जाथ'वाखैनो जमराजा
Naamखौ दिमा लादों होनदो पुनिता मंखो आरो बोलाय जमराजा मोनखो मुनिया नोंखौ एलियाव नुना आंखौ बारा लोगो हमनाङा दे होनना बुंदों आरोना अ नोंगौ नामालै जमराजा दिनैबो मिरामिससो दे जमराजा बेदर मोनजायाखै आकाश अके हाखांबाय नामा सल'बाथा खोन्थाबस होनदों आरोना होद सल'बाथा खिथारोआलां पुनित राजा राइट फिलाप आकाशा मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना ओंख्रिया जोंनिया माबा जोगोनार ओमफ्राय नोंहालाय ओंखाम जाबायना जायाखै आकाश फंबाय ना बुंदों आरोना आंखो होद गिलु बालु जमराजा नों गसंनाय खनसे होनदों आरोना लाना थांबा मा जागोन नों लानानै थांबा मा जानोलै जमराजा गसंनानैलाय ओमफ्राय जामाखो गिता हाय होनबाय ना हाय जमराजा मोनखो लावदि बादि बस दे होद आं लावदि नङा लावदिबो नङा ओमफ्राय लावथेबो नङा आङो लावदिबो नङा लावथेबो नङा ओमफ्राय जोंहा सन्जिबा मा होनखो बहा दङ जमराजा होनदों बहा दं जमराजा होनना सोंदों नै सन्जिबा Iya, hai pemerintah जिउनाङा जामाखो मा सना होनदों आरोना मा सना होनदों दंथ'यो बिदिनो जिउनां होनदों गिताया जामानखो स' किउटि बोला हे अके आकाशा अबेनि राब' नों होनदों आरोना आङो दा बङाइगाव आसाम बङाइगाव दङ आकाशआगै ओमफ्राय जिउनाङा आङो दसेल' होनदों औ दे जिउनां राहा अके हाय आंखौबो सापर्ट खालामदो अननानै होनदों ना राहाया सापर्ट खालामदों ओमफ्राय राहाया जामानखो मा खबर मा खालामदों आब' सना होनदों ना जेबो खालामाखै आगै ओमफ्राय जिउनाङा आङो दसेल' सना होनदों जायो दे दसेबाबो जिउनां
Somra teman ke good night boss anga. Haजिरासो मावदों दाना. हाजिरासो मावदों आरोना हा. बे बुस्थुखौ दखानाव थांबा बावबोबाय थायोलै थाम्फैनिखौ. बावलायबायना दानो थांनानैबो. माबा गोलोम बोथोराव थाम्फै गैयामोन गोजां बोथोरावसो थाम्फै जालाबायबायलै. ऊपर यूं ब्यूटीफुल बोला है ओके नहीं है आपको कुछ नहीं Sonjoy hi Mena hi जेबो नाङा अन आरोना के आङो ओंखारथ'बाय सनानै दे जेबो नां होयसे मबाइलखौ हरना खनसे Loom. Wait, hello, how are you? Sorry, where are you from? बोला है. Okay, hello. I am from Assam, India, Assam. खनसेल' लायफैफिनगोन आङो. आं एथ' आराम माबा सोनानै लालायदों होननाय. होलाय. होननाय. देना दे. होनलाय. नाइस बोला होनलाय. होनलाय. हाय आब' मा ओंख्रि जाखो होनदों ना सोरां सादा
ओंखाम जाथ'वाखै आगै ओंख्रिया जोंना जोगोनार आरोना एसपि बड' अन थेंक इउ प्रफाइला मा बेलेग नुलायखोब्रा एसपि आगैनियालाय हले माबा दसे संला नामा होनदों ओंखाम मोनबावसो मोनबाय दे एसपि आगै दे ओंख्रि मोनबाय ओंखाम मोनाखै I love your okay sweet voice बोला ना okay thank you boleh आं जाबाय आब' होनदों ना मा ओंख्रि जाखोब्रा एसपि फंबाय NS दैमारिया मोनखो हाय आब' होनदों ना हाय आगै मा खबर अबिनाश Movies. Nah, dasar. ओमफ्राय जों एसपि आगै मोनखो दालि आलु भाजा ओमफ्राय खुसिया आंनि आब' होनदों आरोना आं आब' होनदों आंथ' खुसिया जाया होनदों गोथाव एसपि आगै अरे अविनाश हाय सिस्टर बोला हाय हाय सिस्टर बोलो ब्रदर बोलो सिस्टर ना अविनाश हाउ आर यू आई एम फाइन मतलब मैं ठीक हूँ आप कैसे हो एसपि आगे ऑन थैंक यू अविनाश सिस्टर लुक एट मी बोला ओके ओमफ्राय जा एसबि आगे अन एसबि आगे मोनखो सावन ना औ ओमफ्राय अविनाश मोनखो सिस्टर नट हियार योर भइस ओके Pika mangke Pat kalena dan ke pat kawanai Sister please speak English मतलब इंग्लिश लैंग्वेज मुझे नहीं आती है अविनाश एसबी आगे ऑन अविनाश where are you from बोला है एसबी बोडोनी फुसा where are you from आशीष हाय बेरना हाय हाय आशीष गंसे लायलाय ओइ सिनिखौ गंसे कैसे किया हो गया है
Espiagion Abinas nama I'm from Manipur बोला है मणिपुर से बोला ओके अबिनाश sister your voice is so sweet बोला है ओके thank you Espiagia Abinas आओ बोला Chào nè, đuổi mẹ rau, điền. SB आ गया अविनाश ने क्या बोला सिस्टर व्हाट्स योर नेम ओके मेरा नाम मतलब विश्व को भी है विश्व को भी बसुमतारी अविनाश बर'नि ओके बाजै दाना ओ बुं दे बर'नि फंबाय MR कहाँ से हुआ बोला है MR कहाँ से हो बोला मैं इंडिया असम से हूँ MR अविनाश सिस्टर प्लीज सिंग ए सॉन्ग बोला है ओके सिंग सॉन्ग नहीं आती है अविनाश से आई लव यू योर मणिपुर लैंग्वेज बोला SB बोडो ने अविनाश से आई लव यू योर मणिपुर लैंग्वेज बोला है अविनाश ने बोला आई लव यू ट्रांसलेट इन मणिपुर इन एम्बू Silsan oke do GM hello friends बोला hello friend
SPI Gaman ke SPI Obinash very hard नमस्कार हाँ नमस्कार ओके अविनाश ने क्या बोला मैं तुमसे प्यार करती हूँ इन मणिपुर हैं मणिपुर की आंबो नंस अविनाश नामा ब्रा ना बेलेगसो जाखो अविनाश बेलेग नामा दे ओके अविनाश Basilsan Roman ke owner na oke SPI aman ke Avinas oke bola Avinas aman ke sister look at me and say I love you bola hai oke Basilsan share na SPI aman ke Avinas setting bola hai setting Silsander like the friend bola thank you Silsander thank you so much admiring Sonan merna ke Sona bola Lum are you married sister bola ha मैं married हूँ Vinasa please say बोला है क्यों से क्यों हो गया someday as your husband SPI cái món cái lấy lương phạt đơn with or married one son अच्छा तो married one son बोल के हंस रहा है Vinasa sister where are you from बोला है Vinas nama berapa lah nama saya sebab Vinas fikir berapa okay I'm from India sorry Assam है मैं इंडिया आसाम से हूँ Vinas बायदि नुदों माथो आंलाय प्रफाइलखौलाय oh thank you sister Palang okay
मा होनखो SBया गैया room Hello guys मेरना SBया SBया मा होनखो मा ओंख्रि जाया बाबु बिमा सना होनदोंना ओंख्रिया जोंना जोगोनारसो दे आगै SBया मा होनखो आब' होनदोंना आब' होननानै नायखुमाबाय एखे होनदो SBया गैया मा होनखो मा रिप्लायबो होआ बाबु बिमा सना होनना बुंबाय SBया all history कपाल बारी ना ब्लॉग ओके सपोर्ट बोला है सपोर्ट बोला फिन फिन मान थानेश्वरा हाय बाजै होनदोंना हाय आगै SDया मा होनखो माहानि नोङो बाबु बिमा सना जास्ट जकिं रागा जोंनाङा दे आब' होनदों औ जोङा दे SD आगै आङो मा होनो आसाम आं बङाइगावआव दं आरोना दायो SD आगै ओमफ्राय जोंहा SD फंबाया मा होनखो आङो गेम गेलेसै आब' सरि गुड नाइट सुइट ड्रिम बाय बाय होनदों आरोना अके गेलेदो दे SD फंबाय थेंक इउ दे गोजोननाय थाबाय फंबाय SD सपोर्ट बोला व्हिच लैंग्वेज मतलब बोडो लैंग्वेज है थानसोराङा मा बाबुआलाय मा खालामदोंनो बाबुआ दं खाथियावनो नै सोरांसारना हाय आब' मा ओंख्रि जाखो होनदोंना जोगोनारसो ओंखाम जाथ'वाखै सोरांसार आगै थानसोराङा मा होनखो जाखांबाय नामा बाजै होनदोंना जाथ'वाखैनो आगै थानसोरां ओमफ्राय नोंहा जाबाय नामा SB आगै मा होनखो आदसा आं रङापारानि आब' डिस्ट्रिक्टआ सनितपुरनो सनितपुर रङापारानि आरोना अके SB आगै सरि SD आगै अके सनितपुरनि आरोना हाउलेन्स हेलो बोला है हाउलेंस ओके हेलो हेलो हाउ आर यू मैं ठीक हूँ मतलब आई एम फाइन थानसोराङा मा होनखो नोंसा आदाया CRPF नामा होनदों आरोना CRPF नङा SSBसो थानसोराङा
Tanserang agak mangga wonderna. Estia gaman ke एसे ओरैनो नाय आब' सना होनदोंना एसे ओरै नाय आब' सना होनना बुंबाय एसे ओमफ्राय जोंहा थानसारा आगैया आर्मिसो होनदों आं आर्मि नों आर्मि आरोना अके about okay about cooking video your channel you grow any good night Dana okay thank you लूम बताने के लिए good night जादों आर्मि आरोना के आर्मि मैया सोरदोंमोनलाय फियामानखौ दिनहैसिनथ'वाखै माथो होनदों दियार होनदों ना अके लाबा आंबो जानो थुदों नुवाखै नोङो फिसिना आगै मैं थोड़ा खाऊंगी ज़्यादा नहीं खाऊंगी थानसाराङा मा गामिनि मा गामिनि नों बाजेनदोंना आङो बङाइगाव थायो दे थानसारां आगै ओमफ्राय बिजनि होनो गामिया हावलेन हाय बोला हाय एसटि आगैया मा होनगो आब' एसे नोंखौ मनालिसा नों एक्ट्रेस बादि नुयो आं गुबुना माबायदि नुयो बुंनो रोंला बाट आं नुयो आरो खि आब' होनना बुंदों आरोना नंगौ नामालै फंबाय एसटि फंबाय ओके ओमफ्राय जोंहा लक्ष्मणा मा होनखो हाय भाभी कहाँ से बात कर रहे हो आप आपको हिंदी समझ में आती है क्या वाला है अभी मैं मतलब इंडिया असम से हूँ मैं असम से बात कर रही हूँ लक्ष्मण असम बंगाईगांव हिंदी आती है थोड़ा थोड़ा आती है एसटिया मान के आब' होनना बुंबाय आरोना थानसारा आइया मांखो राजु नार्जारिखौ सिनायो नामा राजु नार्जारिखौ सिनाय मोनो नामा होनना बुंबाय आरोना अबेनिबा नों अबेनिबा आं बोरै मोनथिनो दे फंबाय नों अबेनि माबा सरि राजुआ नार्जारिया अबेनिबा आंनि लं लक्ष्मण ने क्या बोला भाभी जी हम महाराष्ट्र से बात कर रहा है मणिपुर गरी लेके आता हूँ मैं अंगुली क्या था अंगूर लेके आता अंगूर ओके देवर जी आप मतलब महाराष्ट्र से है ओके
Mari, hello bola, hello. Arbina pesana mesra he. Na, tansera man ke bongai gauni dana. Oh, सिनायनाय नङा दां आङो थानसोराङाखै दैमारिया मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया जोगोनार जोंना ओंखाम जाथ'वाखै ada nggak मा ओंख्रि जाखो होनना सोंदों आङो ओमफ्राय लक्ष्मणा मोनखौ आपके पास से खटमंडू कितना दूर है ओ ये जगह तो मुझे पता ही नहीं है लक्ष्मण ओमफ्राय जोंहा दैमारिया मा खबर आब' होनदों ना खबरा मोजां आगै दैमारि आंनिया इसमाम जागोन ना नोङो ना ना जाला बस हो गया मेरा और मिल हेलो बोला हेलो एसडिया मानखो मैम आब' मा आब' आं एलबि निफ्राय थांथ'नांगौ ना नाङा जाखोथाय नोंखौ गारना होनना बुंदों जेबो नङा दे फंबाय एसडि खामानि दंबा थांजायो सोलाबाबा जेबो नङा एसडि फंबाय ओमफ्राय ओंखामफोर जादोंना जायाखैमोनबा सनदे आंखौ मा खबर आब' होनदों खबरा मोजां आगै आंना ओमफ्राय नोंनिया मारै दं अमर where are you from okay I'm from Assam India से हूँ मैं थानसोराङा मा होनखो ओंखाम जानोसै आङो बाजै होनदो अ दे जाना लाग्रो दे थानसोराङाखै सन्देया जामांखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंखाम जाथ'वाखै ओंख्रिया जोगोनार जोंना ओमफ्राय अनसुमै बिमा हाय बिमा सना लाइकल'सो दे होनदो अ जायो दे बिमा लाइकल'बाबो लक्ष्मणा अजित थापा फलवान है तुम्हारे गांव का है ना उधर का होगा उधर का होगा बोला है थापा मतलब ओमफ्राय सन्देया मान गोजा आंनाबो मोजां आब' होनदो अ दे मोजां जानांगौ आरोना आगै सन्दन सरि सन्डे आगै सन्डेया अ दाबो जाथ'वाखै नामा आब' होनदो ओहो जाथ'वाखैनो ओमफ्राय नोंहा जाबाय नामा सन्डे आगै इरिमो हाय बोला हाय कैसी हो
ओमफ्राय जा एसटिया गेमानखो दे अब्ला थांसै दे आं आब' जाखांबाय आं दहायनो बाय बाय आब' थाथ' गुड नाइट बाबु दा थाल्लाना उन्दु दे बिमा सना सरि दे आब' होनदो दे मा होनो एसटि आगै बाय बाय दे जाखांबाय आरोना बाय बाय गुड नाइट मा जाखो नोंसोरलाय खालामनो नीचे चुप भी जाते हैं तो में जाना है वो मेरे पास नहीं है बुढ़ियो बुढ़ियो Visita hai Mena, hai visit rồi. खा लिया पूरा सही था क्यों नहीं बोलते गाड़ी को बंद खालामो बियो थाव जाजोब्बाय Pani लेके आओगे प्रियन đi lên một lần
di godan kelantan gojanko. Mà lúc lần xem khởi Rozonya man kama saya man ba sen dan nama saya man. Oh, mana tahu dah mana mai bani yêu này. Masaya man. Nagaras, hello, hi Nagaras, Rozonya. Trong nama apa sih dana? Sama saya mencari dana. Oh, itu sih yang nama dana. Siapa saya ke Rozoni? Okay, ada masa dan sandang. Konita, okay, where are you from? Bola hai. Okay, I am from Assam, India. For real. Hi, bola. Okay, hi. Okay, Mr. India man ke hi darling dana. Hi, Mr. India. Okay. Bodoa, hai bazai mabri dong dana. Moजाङै दंथ'यो bodoa. Bodo aze. Gazela. Okay. Dylan, hi bola re. Hi. दाउखुमै मानखौ जालायदानलै बाजै सनानदाना. Okay, thank you. ओंखाम मोनबाय नामालै दाउखुमै? ओजा बड'आ मानखौ ओइ मा ओंख्रि बाजै होनदोंना? ओंख्रिया जोंना जोगोनारसो. ओमफ्राय दियारा मानखौ गुड नाइट बाजै होनबाय आरोना. गुड नाइट बिबोनां दियार. मिलना लाइक दा होनबाय. थेंक इउ मिलना गै राजा मानखौ.
खाना पीना हो गया क्या आपका सिस्टर बोला है हाँ खाना नहीं हुआ है राजू मेरा दाउखुमै मोनखो मा खबरलै बाजै सनादों खबरा दं बिदिनो दाउखुमै गेजेरावनो होनदो नोंना मारै दं मिलना मोनखो आङो ओंखाम जानो र' होनना बुंदों अ दे जा दे मिलन मनरन्जना मोनखो मनोरंजन देवब्रमा के टंकाई सिस्टर मतलब मुझे त्रिपुरा का त्रिपुरा का लिंगेस नहीं आती है ओमफ्राय बोदामोनखो गोथावथार बाजै बेदर लाबोआसै बाजै आदाया होनदों अ नों दा गैया डिउटियावसो बड' आगै दियारा मोनखो लाइक दान बाजै होनबाय ना थेंक इउ दियारा आगै दाउखुमै मोनखो जाखांबाय बाजैया जाखांबायानो आंहा दाउ मोनखो दाउदै आमलेटजों होनदों अ जाखांबाय आरोना आमलेटजों मनोरंजन ने क्या बोला रे माई सका मतलब सुबु हेलो बोला रे हेलो हेलो सुबु शर्मा कहाँ से हुआ बोला मैं आसाम से हूँ इंडिया आसाम से दाउखुमै मोनखो आंनाबो हामसाबोलै ना खबरा होनना बुंदों साबोलै हामसाबोलै आं ना खबरा होनना बुंबाय आरोना अके दाउखुमै आगै बड' मोनखो अ आदाया मा मावो बाजै नोंना हासबेन्डआ होनदों आरोना मा होनो डिपार्टमेन्टआव आरोना SSB आवसो बड' आगै राकेशआ हाय सना होनना बुंबाय अके हाय राकेश मनोरंजना मोनखो अच्छा मतलब आप कहाँ से है मैं आसाम से हूँ आसाम मनोरंजन देव वर्मा के राजा मन के मैं मैं तुझे से मिलोगी तुझे मेरा बन जाओगी होनबाय नामा राजा मोनखो ओइ मा गुफुरलैहो माखो गुफुरलैहो होनदों आरोना ओइ मा गुफुरलै होनदों मा गुफुरब्रा राजु मनोरंजन सिस्टर आप बहुत सुंदर है बोला है अ थेंक यू मनोरंजन ओमफ्राय बड'आ मोनखो अ मोजां बाजै नोंहा थाथ'दो आंहा डिउटि गवाखै बाजै थाथ' होनबा बाजै सरि बाय बाजै होनदो अ दे डिउटि गवाखै आरोना डिउटियावसो दं आरो होनबा बड'आ अके SDA मोनखो फैफिनलायबाय आब' दसे टाइम मोननायखाय होनना बुंदो दे ओमफ्राय जोंखो सुब्रजिता मोनखो हाय बोला हाय राजु नार्जारिया रागा जोंबाय बिके नोंखौ र' दे होननानै सोर जाखोब्रा राजु नार्जारियालाय अजितसो नङा होमबा ने ना नङा नामाब्रा सोर जालायखोलै राजु नार्जारियालाय मैं सुस्त हो गया ओमफ्राय PH मोनखो हेल' बोला हेल' बड'आ मोनखो बाजै बाय होनदों ना दे बाय डिउटि गवाखैबा
राजामानखो मा गुफुर बेलायखो इखे होनदों आरोना मायाब्रा माया गुफुर जाखोब्रा मा होनो राजु रामा मा होनखो सुइस अफ बानायनानै खारलांबाय नै मबाइलखौ बेटारि दंमोन माबा दंमोन मिलाय राम क्या नेपाली लिख रहा है क्या रे राजुआ मान के जा रागा जोंबायलै राजुआलाय राजा अजितसो आरोना उत्पला है हाय बोला है हाय उत्पल एसटिया मानखो फंबाया ओंखाम जादो आब' दा जागोन जानो मोजां मोननाय नङा गुसुबा औ गुसुबा थावा थावनायालाय जानोसै र' एसटि फंबाय फिसा मा होनखो इटिं फुड फिनिश दाना इटिं फुड फिनिश न मतलब खाना नहीं खाया इटिंग नहीं हुआ है अभी भी मबाइल गंसे सुइस अफ जाबायहाय जारलासो राजुआ मा होनखो जारलाहाय अके होनना रागा जोंबाय माइसे जारलाहाय आइया नों अजित नङा होनबा राजु नार्जारि सोरथो जाखोब्रा मबाइल चार्ज था सुंदर एसे होनदोंना सुंदर एसे संजाला मा एसटिएम होनदों राजु नार्जारिनि कमेन्टखौ आंबो बुजियाखै सरि राजु नार्जारि गोरोन्थि जादोंबा होनना बुंदों आरोना कमेन्टखौ बिदि लिरो मानोबा एसटि आगैयाबो बुजियाखैनो राजु नोंनि कमेन्टखौ राजु नार्जारि मानि अबे जाहाराव थिखि अके गुड बाय अके होननानै रागा जोंबाय थाब रागा जोंनानै जों बायलावलायबाय नामा राजु अके ada raga जोंना बायलाखो सेस खालामजोबबाय नालाय थावजों
मोस्रोम जासिगोन udah bro Farah nih oh dekat itulah sana ikar hello lare hello hello SBA man ke piang man sia Hindi lirdeng dang manusia Hindi lirdeng mandang beyo api zar zar api zara hok zar acha api zara hahu okay goodbye okay lirdeng man kemana Raju sar sorry lebro ondeng disebutkan nama मैं अपने जा रहा हूँ जा ठीक ठीक ओके गुड बाय ओके होननानै लागाजों हिन्दी लिरदोंमोन pada zaman ke मुझे नींद आया सिस्टर ओके इसलिए मैंने बाय लिया मेरी बात को समझाने मेरी बात को समझ आने की अभी भी क्या बोला ना समझ में समझता नहीं ओके मुझे नींद आ गया सिस्टर ओके इसलिए मैं बाय लिया मेरी बात को समझा नहीं क्या अभी भी के लिखा ओके समझ में आया राजू ब्रेन यूज करके फर लिया मैंने राजू ओके नींद आ रहा है ओके सो जा अगर नींद आ गया है तो राजू कोई बात नहीं सो जाओ
Igor, we have one together. Okay. May will you marry me? Marry me. Marry me. हाँ मैं मैरिड हूँ तुमरा जदुल्ला समूह का विलेज किधर है ओके मेरा विलेज मतलब आसाम बङाइगांव में इंडिया आसाम बङाइगांव चिरां डिस्ट्रिक्ट एस दिया मानखो आङो लिराखै आब' जास्ट राजुनि कमेन्ट नासो बिदि आं मेथ्स फरायना फरायना हमदों आरो बिनि हिन्दीखौ होनदों औ बिदिमोन खोमा औ नों लिराखै आङो बुजिदों आङो एसडि फंबाय नों लिराखै आरोना ओमफ्राय बिनि कमेन्टआ बिदि नोङो साननानै लिरदों आरोना अके औ नों लिरनायखायसो आंबो ब्रेनाव फैबाय आई नमस्ते जी बोला नमस्ते सो क्यूट ओके नेपाल हो बेबी नो मैं नेपाली नहीं हूँ राजू अंकल आई एम काश्मीरी गो ओके गाओ गो ओके गो गुड गो ओके गुड ना ayo sendila jangan dulu đây nhóm này à xem điên là xe rồi Sedang aman ke? Untungnya pas ini oh, untungnya tuh sana dan nanti. Esamis है क्या बोला? नहीं मैं बोरो हूँ बोरो. Dulasa. Mbak S dia mangke. Terus apa? Kau maba nengah jeng angjeng maba moखांजों मोखां mangke नायलायनाय बादि मोनना लाजिलायबाय लां लाजिलायबाय आरोना मोखांजों मोखां एसडि फंबाय ओमफ्राय जों मुनुआ हाय आब' दाना हाय आगै मुनु बर' ओमफ्राय सुरेशआ मांके हेल' होनबाय ना हेल' सुरेश सरि ओके सुरेश त्रिपुरा ओके राजा मांके अच्छा सुरा ओके सुरम त्रिपुरा हेलो बोला है हेलो राजा मंकजा स्लो Solo ebar sare gama गाना गाके दिखाना सिस्टर ओ सारे गमा गाना गाके दिखाना सिस्टर बोला है सारे गमा पता नहीं सल
ओमफ्राय जा एसटिया आंखौ खाम जाला ना आब' होनदों जानोसै फंबाय ओमफ्राय मोनाम आंखौ आब' मा खालामदों दे जेबो खालामाखै आगै एसे रायलायदों आरोना ओमफ्राय मोनाम आंखौ आब' मा खालाम सरि फरायखांबाय सुराङा आंखौ क्या कर रहा है बोला ओ कुछ नहीं कर रही हूँ बात कर रही हो थोड़ा सुराङा क्या सॉरी दुलासा कौन है फैसाना नहीं फैसाना कौन है कौन था द दुलासा Susan, where are you from? Okay, I'm from Assam, India, Assam. मैं असम से हूँ राजमान का आपको आती आपको आती आपको आती है इसी गाने को हो सिस्टर बोला इसी गाने को मुझे आती है बोला क्या राजू एस दिया मांग जोंहा मामाय माने फागिन मोन हा साबैसे आब' होनदोंना मामाय माने फागिन अके मोनहा साबैसे सासेल' आरोना माने फिसालाखौ सोंदों नामा एस दि आगै मामाय फिसालाया सासेल' हायथाया मान गोजा बाजै सना होनबायना औ हायथागै बुंदो दे हारि मांखो आप कहाँ से हो दुल्हा मैं असम से हूँ दुल्हा से अमन खजा ब्यूटीफुल नाइस नैन ओके थैंक यू दुल्हा सा कौन था ayah dokter nanti Beta nih. Cari sebelah. Belanja mandandang. Abo saba ang nोंखौ मामाय जागोन नालाय नोंनि फिसालाखौ होनदों फिसालाया सासेल' आंना आगै एसडि जेखियानो जाया मानो होनदोंना नोंबादि आंबो सासे नागिरना होदो आब' फंबाय हिसाबै होनना बुंबायना नागिरनानै मोनगोन ना मोनाबा होनदो फंबाय एसटि आगै
राजा मा लोगो सारेगामा फाथानिसा सारेगामा फाथानिसा लिरबाय नामा सा सा बा बा मा दा नि दा सि सि मा एदेना निसा रे रे लिरबाय सारेगामा लिरबाय सारेगामा दोनदो ना राजु ओमफ्राय I am Undula Samang. I am from Tripura. Bola. Oh. Estiaman ke engkam kopla lane la apa? Engkam kopla lanaबो नागिरना होआ बनदे ओंखाम थफ्ला लानानैबो नागिरनांगोन ना लामायाव जालायनोसै नामा दुलासेयाव होनदोंना सुजिता नायके nunggu nama deh emaramanku burle songmenhadem nongjों nani na budarna rajamanku oi ang उन्दुनो ओंखारबाय दे सना दे आच्छा उन्दुनो ओंखारबाय आरोना दे दे उन्दुदो दे अजि बिफा उन्दुदो दे उन्दुनो ओंखारबायबा आंबो दोनखासै माबाना ग्रोब जाथोंसै स्टेना सबाथाय नुला iya ayo masa nih menhai rajalan why I love you too bola hey okay este agaman kerja Boisa hello hello bola hello hello este aman ke K'Kराझार बेरायहैनि थ' आब' बैसागुआव गुमैना टाइम फ्रिबा होनदोंना बैसागुआव आरोना बैसागुआव फैबा बेरायहैजागोन मा होनो फंबाय जायाहाय स्टेना गोजौ र' बेरायहैजागोन दे फंबाय होनदो नोंगुमै फैबा आर्मि होनदोंना खनसाय दैमारि हाय होनदोंना हाय खनसाय राजा मिनिबावबाय हाय हिल्स सिना साइना राजा मांगो थोद लोगोबो मांगो गैयाब्रा माराय उन्दु नांगौ जाखो दे सना होनना मिनिनाय लोगोबो गैबावासो नामा मानो लोगो गैया लोगोआलाय अबाव थांखो नोंनालाय लोगोआ अबाव थांजाखो राजु एसडिया गैया मा होनखो गोजाखोनबा आंनि आब'खौ किउट नुखागोन होनदोंना आच्छा नंगौ नामा एसडिया गै लिस्टिबा एसे गोजायानो फुनदोंमोन आं ओमफ्राय माबा गोसोम नुयोहाय माबायाव एसडिया गै गोसोम नुयो नै Susan, who is linguist this bola है
Bodo language Bijoy amanke like done bana. Thank you Bijoy. Thank you. कैसे हो कबर सबर कैसे हो बिजय राजबा आरो मास माबा जबाथाय जाया माबा आङो स्टेनाव दोनदोंना मबाइलखौ ओमफ्राय सिखारलाय जलाय जाबाय थाबाय आङो ओमफ्राय बैयाव लाबा बेटारि गैला बोख्लायबाबो चार्ज होथावा राजु फिफा बिजया थिगु इउ होनदोंना मेपे थिगु बिजय एसटिया मानखो नाइस नुथारबावगोनसो होनदोंना फोथा गोजा सिन्दुर गिदिर फोनबाथ' होनना बुंबाय अके नंगौ नामालै एसटि फंबाय विजय ना आप बहुत सुंदर हो बोला ओ थैंक यू विजय आब' गुमैया मा खालामदों कबिर देबबरमा आब' गुमै मा खालामदों दा नों गुमै गैया रे गुमै मा खालामदों होनबायना के गुमै गैया कबिर देबबरमा बुम हेल' बोला हे हेल' एसटियान माखो नंगौमोन आब' नोंसो जादोंगौमोन आब' नोंसो ओरैनो फंबाय होनफ्लादों नामाथाय होनदोंना नंगौमोन आब' नोंसो ओरैनो फंबाय होनफ्लादों नामाथाय होनफ्लायाखैब्रा एसटिया आंबो फंबाय गैया बिनानावसो दं दे राजा मानखो थोद जोंना सना मा होनखोलाय मा होनखोहाय थारलै जोंना सना होनदों आरोना गारि सायाव उन्दुबाथाय देथारथारोलै जोंना सना होनदों गारि सायाव उन्दुबाथाय देथारथारोलै जोंना सना होनना बुंबाय आरोना आदसा गारि सायावथ' उन्दुनांगौ ना मा जाखो नोंहालाय होमबा नासु सुरां हेल' फ्रेन्ड बोला हेल' फ्रेन्ड मैसेज कर रही है
Macam asli. Darkan, oke, beautiful Kabira. Bazai ada engkam zabai de. Oke, Kabir. Ada engkam jayakai de, jatuakai. Raja mangga, oi, sar. Jare nोंसिनि गाननाय जोमनायफ्रा गुबुन हारिनिसो जालांजोब्बाय होनना बुंदों राजा के कबीरा मंगा सॉरी फ्रेंड मुझे उतना नहीं पता आपका लिंग्वेज हो गया तो बड़ा लिंग्वेज हो गया आपका कबीर देववर्मा नाइस गर्ल ओके एसटी आगे मंगा आबो I love you बिब' हिसाबै होनना बुंदों आरोना ओके एसटी आगै राजु डिउटिया गारि सायावसो बा जाम्बिलाइ बिमा सना होनना बुंदों आरोना ओके गारि सायावसो आरोना दे राजु एसटी आगे मोनखो आब'आ बेस रायनायमोन होनना बुंदों आइ आं बारा फरायाखैहाय एसटी आगै बारा फरायनाय नङा आङो एसेल' फरायथारनायसो ओमफ्राय लाब अके बाजै होनबाय आरोना राजा मांखो नों मोसा कमेन्ट फरायग्रा जादोलै सना माइनाव बिमा होनदों आरोना मोसानांसिगोनानोहाय ओमफ्राय जोंहा मांखो नरेसआ कपिरा बाजै मोजां दे होनदों औ मोजां दे होनबाय आरोना कबिरा आंनो नांगौ माखौ आयौ इमारजेन्सिसो बियो आयौ बारदावलायदों आं मबाइला ओमफ्राय बेलेग जानानै थानानै एतेमोनखो एसेबाबो एसेल'सो फरायनायलै एसटि आगै गैथारा ओमफ्राय एसटि आंखो माया इमारजेन्सि जाखो आब' ओइ फिसालाया माबा लादोंमोन आरो मा होनोमोनलाय बेखौ वाइटनार लादोंमोन ओमफ्राय सेस गाज्रि खालामजोबगौमोन ना ओंखायनो लाबावबाय आयु Abdullah, you name. Komen नावबा मिनिथार आंनियावबा गोजा बाल थांनोसैलां बाराबा बिब'बाबो गारना होनना बुंदों गुबुननि सोरनि कमेन्टआव मिनिखो एसडि फंबाय बिब'खौ गालांसै होनबा ओमफ्राय जोंहा मा होनखो एसडि फंबाय के राजा मा होनखो ओमफ्राय आंना फिसालाया गेलेदों नामा बिमा सना माइनाव हाय गेलेगासिनो बिराद मा खाथिजों गुदुर गादार मा खालामबाय थायो थेंक्स दासो आंनि कमेन्टआव मिनिना मोननाय गोजोनबाय आं होनदे दासो मिनिदों होनबा नोंनि कमेन्टआव के 2 मिनिट
आङो दोननोसै दे सनाफोर सोर सोर दङ सोर सोर दंमोन आं दोननोसै हाय कार्तिक मा ओंख्रि होनदों ओंख्रिया जोंना माबासो जोगोनारसो सा सानो हाबा हायो बिलाय मा जाखो दे राजु नार्जारिया बिराद गोसो होथारदों माथो आब' नोंखौ होनदोंना दे जासुनि माबानि बिमा राजु नार्जारिया बिराद गोसो होथारदों माथो नोंखौ आब' होनदों ओमफ्राय एसडि आगोमानियाव बे राजु नार्जारियासो बिराद गोसो होथारबाय माथो आब' नोंखौ होनबाय इदावो आं गावनि कमेन्टखौ बारा फरायनो रोङिखाय मा होनो एसडि फंबाय गावनि कमेन्टखौ फरायख'नो हायाना आङो ओमफ्राय राजामानिखौ दाबो ओंखाम जायाखै नामाब्रा आंना फिसालाया उखैयाखै बे बिमा सना होनदों आरोना उखैबाय खोमा ओमफ्राय ओंखामखौनो जानो नागिरालै फिसालाया माबा एकदम दोननोसै आङो दे सनाफोर एसडि फंबाय राजु सोर सोर दंमोन अभी एलबी रखती हूँ गाइस कौन है मेरे दूसरे में सबको बाय बाय गासिखौबो बाय बाय थेंक इउ आंखौ हेल्प खालामनायनि थाखाय दाबो ओंखाम जालाखै नामा रा बिमा अके फरायखांबाय आंना अके ओमफ्राय देब्रा आब' राजुखौबो बिफा होनदो लास्टनि होनना बुंबाय राजा मानगौ अके गुड बाय होनदो अके गुड बाय दे राजु नार्जारि ओमफ्राय जोंहा मा होनखो निल गोदान फैदों आरोना हाय होनदों आरोना हाय नीलम सुक्का गुड नाइट बाय बाय ओके गुड नाइट बाय गुड नाइट बाय बाय एसडिया मानखौ गाबोन फैफिनदो आब' दिनै दे दोनथ'नोसै बा होनदो दोनथ'नोसै आङो दे दे बाय बाय एसडिया फंबाय गाबोन फैथार दे आब' होनबाय आरोना अके दोननोसै ओंखाम जानोसै दे जोंहा दे ओंखाम जानोसै आरोना आंहाबो हेलौ सुरां हेलौ
बाय बाय गाइस सबको। क्या कर रहा है फ्रेंड्स? ओके कर्स नहीं कर रही हूँ ऑफ खालाम अब हमारा ओ बाय बाय सबको गाइस। अभी सबको बाय गाइस, अभी रखती हूँ।